नै या दिनै जोंनि फिसा स्टराव जोंनि बिटिआरनि मुंदांखा एक्ट्रेसनिया जोंनि गेजेराव ओमफ्राय गुमै गुमैया दासो फैदों ना दहायनो बेखायनो फैनाङा पेमेन्टआ डाबल लानांगौ बेखायनो पेमेन्ट डाबल लानांगौ ओमफ्राय नों दाखालि मानसिफोरखौ आइफनखौ 5000नि मोनो होननानै गला खालामबाय 5000 रुपिस होनाखैना आङो 5080 बेखौनो बे बुजियाखैना खायसे आब' मिथि आब' गेमसि नाम्बारखौ हर आइफन बिहरनो मा 5000निखौ नोंसोरबो बिहरनोसै होनना ना होनो मिनि मिनि जानायाव थांना फैसा हैलायलायदो मा खालामदों नोङो 6000 ओमफ्राय सोरबा सोरबा ओरै जालायबाय नङाहाय हजोंनि फैसा सुनो 1 लाख बेसेबांबा 1 लाखबाबोथ' 20000 खम मोनगोन ना जाबावलायबावो सोरबा सोरबा आंबो नैबे गांसेखौ लाबाय आङो दाख्लै आं दुबाइयाव थांनायाव होनदोंमोन ना नैबेखौ आंनि फेभरेट दख'ना होननानै फाइनालि आङो नै दिनै एम स्ट'रावहाय नागिरनानै मोनबाय जबाबो गानबाबो गारि सालायबाबो जेबो माने रिंकल्स जाया जेबो दंबावो नै बिदिया गाननाय केमिस्ट्रि गाननाया दुबाइयावहाय नामा बिराद मोजां आं बिराद मोजां मोनो माने आरो लावदुमा बिराद मोजां मोनो जाहा सिम्पोल दख'ना इबो मोजां राफबाबो गाननो हाया लोदोदो थायो लोदो नङाथ' फाटलासो आरे इखौ लाबाय आं बे पिंक कालारखौ नायनो मोजां मोनो आं लाबाय नङा जाबाय बिदि फायबा खिथा हरमारदे आंनो बिदि जागोन दे बेलेग बेलेग कालार आरोना जों कुरियार खालामना हरगोन ना गुवाहाटियाव Hey guys, so बेखिनियावनो IPL 2024 निया स्टार्ट जानो थांगासिनो 22 मार्चनिफ्राय बेयावहाय नोंथांमोना गावनि फेभरेट टीमखौहाय सापोर्ट खालामनानैहाय न'आव जनानै रां खामायनो हागोन आरो बेयावहाय मोनसे एप दङ बेनि मुङानो जाहैदों 1xbet अफिशियल पार्टनार अफ PSG एन्ड सेरिया ए जेरावहाय नोंथांमोना फुटबल क्रिकेट टेनिस ओमफ्राय लाइभ मेट्सखौहाय प्रेडिक्शन खालामनानैहाय नोंथांमोना बेयावहाय न'आव जनानै रां खामायनो हागोन आरो रांल' नङा बेयावहाय नोंथांमोना फन लेपटप ओमफ्राय केस प्राइजेस मोननो हागोन आरो लोगोसे बेयावहाय बेल' नङा गोबां गेम्सफोर दङ जेरैहाय क्रास क्रिस्टेल ओमफ्राय बेयावहाय दंबावो आन्डार एन्ड अभार 21 आरो लोगोसे बेजों लोगोसे गोबां इन्टारेस्टिं गेम्सफोर दङ बेखौहाय गेलेनानैहाय नोंथांमोना रां खामायनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना आंनि प्रम' क'डखौ जुदि रेजिस्टार खालामनायावहाय फार्स्ट डिप'जिटआवहाय 43,000 सिमहालागै नोंथांमोना मोननो हागोन आरोना रांखौहाय आरो लोगोसे बेयावहाय नोंथांमोना जाखिनि रांखौ नोंथांमोना गेलेनानै मोनदों बेखौहाय नोंथांमोना पेटिएम बेंक ओमफ्राय लोगोसे क्रिप्ट' पेपाल आरो लोगोसे गोबां इजि मेथड्सनिफ्राय नोंथांमोना विथड्र खालामनानै लागोन आरो नोंथांमोना बेवहाय 24/7 सापर्ट मोनगोन कास्टमारनि स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय आरो लोगोसे कमेन्ट सेक्सनावहाय पिन स' माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे प्रम' क'डखौहाय इउज खालामदो गेलेदो आरो लोगोसे रां खामायदो गोमो बिजन लानोसै दे गोमो बिजननि गाखोलायनांगौसो मोनहाया हाइटआ खम गोमो साननोसै हाइटआथ' सानैनियाबो एखे नोंसोरो है नङा इयो आंनिफ्राय गोजौ बाङाय 1 इन्चि गोजौ खोमा नोंना 5.2 हेड लासिसो मानसियालै हाइक्लाय लासिलै होनदो नों इदिटाव नकलिखौ लाबोनांगौलै सब मानसिया ब्रेन्डखौ जानो हाया नै इदि बुरैखौसो नांगौ दङ नकलिबो दं ब्रेन्डबो फैयो माने ब्रेन्डबो दोननांगौ नन ब्रेन्डबो दोननांगौ आरोना मानसिफ्रा बाङाय गोमोखौ नांगौ इ बाङाय अरेन्ज गोमो बेखौ खम रेन्जनिसो होमबाबो होनो हायो गाननो ओमफ्राय बेफोर गोरा बे माबासो माइदिसो बिदि गुरैसो नांगौ बेलेग गोमो नामा आरो इनिफ्राय गोमोसिन गैया गोमोसिन बिदि गैला अरेन्ज टाइपआनो बांसिन फैदों माथो एबार दखानफ्राव नों माहा दोनखो आंनि दख'नाखौ बिलाइ मोजांखौ बिलाइ नों लानाया बिलाइ एखेसो दे फैद नङा इ मोजांसिन खोमा नायनो एखेलै जांगो इलाइ गुरुसिनबावसो बियो नायनो एखे नंगौ नामा नायनो एखे बे एखे कम्पानि गुरैसिन ना नाय
एखे खा बियो बे गुरैसिन नाङा साया गुसु जानोसै आंथ' लोंनो हाया आं लोंगोन नोंखौ बायबा नांगौ नामा इला खदा जों गानगोनसो आरो अग्रं दख'ना होआवनो अग्रं अ नोंथाङा मा अग्रं दख'ना दोङो ना दा लानांगौ बैसागु मानो हरगोन आंहा लाखा बैसागुआव लागोनब्रा नङा दानो ज' बैसागुआवबो लागोन रा बेसे लायोले मेख्लाया आंनो खमावनो हरखागोन ना आरो बिलाइ गोखासो आयौ सोरबा नाङो सोरबा फैसोबाय हनै खाथिनि मानो फैदों खोमा होद मम'खौ जानोसैलै आं जा मालिका मा होनदों ओहो जोंसो बानायदों जोंसो बानायना लाजोबदों साफा मालिका बानायना होआ माथो एदो साहा लों नै नोंसोर बायाबा सोर बायबावगोन हा रुम दं नामा साहा रुम रुम ओइथिं मोनसे दंबावो ओइ आब' सासे लानाय ला दे मा लायला जोंनि पार्लार टेपा फाखांनो हायाखै नोङो आं दख'नाखौ नायनानै आन्दायबाय लानो गोसो जायोना आङो दिनै आरो हाबाय फैसा मोनबोदों ना सुटिंनिया मोनो आरो जोबखायोनो नै इसां अयनाय होनो आरो नायलाय लावदुमा मोनो आरो जोबखायो बिनिया नंनायालाय नंगौ खोथाया होमबाबो दा आंनिया दानो बाङाय बैसो थानायावनो जुदि लुगैनायखौ गाननो मोनाबा लुगैनाय जायगायाव थांनो मोनाबा बिदिबा जागोन जानो देनां बोरायना बुरैना फैसा बुरजाल' जाबालाय मा जानो बोरायना बुरैना गस्ला जि जोम गोदान गोदान गाननानै बे मजाखौथ' मोना टावेल नांगौ टावेल जेबो आंनो हारसिं खालामलाबायो आं हाखायो नालाय सिगां ट्रेनिं लानाय ना गांसे लाबावगौमोनलै आङो बा गुरैखौ नायनानै हरनाय आइ मिथु गुरै गाननायाव गुरै आं फुजा होनांगौ नाय इखौ बरनलाय इखौ बरनलाय मिथु इखौ सावबे मेथाइ जागोन आंना माने दिनै उदैया एसे प्रब्लेम जादों बेखौ लाया नैयो गुरै लागोन इलाय लाखानाय गावनि लाखानायखौ मालाय दोनखाबाय जाबाय खालामबाय नै मालाय अनामिका र' बे कालारा बेलेग दंबावो नामा नायनि एसे नायजोबदो दे नायजोबथारदो शपिंबो खालामबाय नै लोगोफोर वास्कटआ लांफैदो फैनानै मोजां औ बैसागोनि सेकेन्ड इन्दि औ आब' रेशमिनि FNFनि मोजां पार्साबो दंबावो ना पार्लारा मब्ला अपेनिं जागोन दा बेनोथ'लै आं बिराद दुखुमोन ओंखायनो आं दाख्लै बेरायहैदोंमोन आरोना बिराद दुखुमोन आंखौ नुनायावसो बिराद दुखु माबा मा होनो जों माला थांनो मोनो गुवाहाटि थांना हर थाहैथारनोसो जागासिनो दं आं लिंहरखाबाय थाखादों फेन्सिं थांदो खिथाहराखै आंनो आं मा सानदों मिथिबायना सिरि अपेनिंखौ खालामना दोनबाय जोंखौ खबर होदिया नंदोंमोन आं अयनाय नङालै गेमस्रि मारिया इसां अयनाय नङाब्रा आंलाय होनखादों माथो गासिखौबो लिंहरखाय माने गासिखौबो नङा अपेनिंआव आङो आर्टिस्ट लिंहरगौमोनथ' ओमफ्राय माने नोंसोरथ' न'नि बायदि जाहैबाय नालाय ओमफ्राय माने आं सानदों एसे हारसानि बर'नि जाय पपुलार माने बिसोरखौ लिंहरनो सानदोंमोन खिन्थु अपेनिंआव लिंहरबा आंहा ओरैनो टाइम वेस्ट जागोन मानो होनबा बे दिनाथ' आं सार्भिसेस होनो हानाय नङा बेनि थाखायनो माने सासे लिंहरबाय थागोन बिदि सानदों आरो आसामिसखौ सोरखौ लिंगोन सानदों आइमि बरुवा ओमफ्राय नायनोसै ब्लगारफोरा बा लिंहरगोन हारसाफोरखौ मानो होनबा बर'नियाथ' मिथिखानाय जाहैयोना बिकास सेट्रिमखौ लिंगोन मा बिकास सेट्रियाथ' आंजों लोगो खालामो बेखौनो लिं ओमफ्राय दिम्पु बरुवायाबो मोजां ना आंजों बिसोर सानैयाल' मोजां आरो बाखिनिया बारा हाबायाव थाङासै हाबायाव लिङाखै लोगोबाबो लिङासै बावबाय खोमा हेलेनाखौबो नुजासै माथो हेलेनाबो थाङासै ना मालाबा बावोबो ना आरो बिदियाव ना लोगो माने हाबायाव लिङाबाबो लोगो आरो जेनेबा मालाबा सोरबा हानाय हायोबा इसोरथ' हायो बावोना बिदि आरो दा जोंबो दाबायदियाव हाबा जायोबा सोरखौबा लेंफ्लांनो बावगोन बिदि आरो इयाव हामा मोननाङा आरो थिग बिदिनो आंबो हामा मोनाखै होनदों जागोन दे जोंखौनो लिङाबासिनो थाबासो नों लिङाखै दसले आंखौलाय आंसो फैदो जोंनाव रावबो फैया नोंसो फैदों लफायनि ओमफ्राय इदि कालारखौ गानबा मालाबा गोसोमबो नुखाङो मानो गोसोम पिंक कालारखौ गानबा होनलाय नायलाय
गांसेल' खासे गांनैल' फैदोंमोन FNF मा खालामोन आरो मोनसे FNF आ फन खालामदों आब' फन हरदों माबायाव दखानाव रायलायबाय थादों आब' ए हेल' आब' हेल' आब' मा खबर आब' सना आब' आं दुबाइनिफ्राय नोंनो गिफ्ट लाबोदों गिफ्ट फै दुबाइनिफ्राय फिसा गिफ्ट ओरैनो नामनि आन्था फै हाबु आं माबायाव थांगोन आब' लांदो गैलाहाय आंहा मालाय हाबा जाबाय नालाय आङो मा जाखो ओमफ्राय हाबा जानाया मानसियाथ' दख'नाबो लानो हाला आङो जेबो लानो हाला आरोखि नोंहालाय बेखौ गानलाय बेखौ मोजां नुदों नुवाखै नुदोंहाय सना फिथर दामाबो खमसो लानायनि दामाबो एसे खनसे नुदों होनना बुंलाय लाखाबाय इखो मोजां नुदों होनबाय थानांगोन होनबासो खामानि जागोन ना बेनिफ्राय थाङा नै दा ओइ लाबाय गेमस्रि गांबेसे लाखो गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा सयता सातता आठता लाबाय दे थेंक इउ स' आरो लाबावनांगौमोन गांथामसो निउ कालेक्सन फैगोन बैसागु शपिंआ जोंनाव खालामफैनांगौ दे रावबो फैयाबाबो नों फैथार दे संगिना फैदोंमोन दाखालि दख'ना लानो फैदों थांबाय ओमफ्राय बेयावनो सुट जादों इनाबो मुभिनि ओइ आगै जाला नोङो फै जाफै मा सोखो नों बेयाव ए दे बा नै हेल' आगै आरो खनसे जाबाय बिगुमैजों फट' लागासिनो मालाय टिक्लि बेसे क्लासाव फरायो नोंसोरो आगै नों मानि एग्जाम लिरदो मोजां फराय दे फैसायाबो सिङावनो लाबाय मोजां फरायनोसै उनाव लासै लासै एक्ट्रेस जायसै बाय दे साइसथार मालाय बालें जोंहालाय बुरिबायानो माथो गैला जोंहा बुरिबाय गैला एबारनो लास्ट बे बोसोराव लास्ट गानोसै जाने गैला এই बोसोरानोसै मानो गाबाय था नायलाय लायना सेस गाबाय थागोन दा बुरि जासिम नोंसोरना जिगारफोरा साइज बा मोनसे खोथामोन स्टोरनि मालिका बिराद समायमारदों स्टोरनि मोनसे इदि नेम प्लेट बायदि खालामनानै लायो मोजां मिथिबाय इयावनो सायावनो बानायनोसै होमबालाय ग्लास सायाव गाइस आं दिनैहाय स्टोरनि अनार जानानै दङ स' नोंथांमोना नुनो हागोन बेयावहाय डिफरेन्ट काइन्डसनि डिफरेन्ट डिजाइन्स डिफरेन्ट कालार्सनि नोंथांमोना बेयावहाय मोननो हागोन दख'नाफोरखौ ब्रेन्डनिफ्राय लानानै नन ब्रेन्डखौबो मोनगोन मानो होनना बुंबा बयबो मानसिया एफर्ड खालामनो हाया ब्रेन्डखौहाय स' नोंथांमोनहा बैसागो फैदों जिहेतु बिमा बिनानाव बेफोरनि थाखाय बिब'फोरनि थाखाय बेयावहाय नोंथांमोना लांफैनो हागोन दख'ना नङा होमबा फैदो फैनानै बेयावहाय ब्रेन्डनि नांगौबा जायहा थाखा दङ गुरलाब दङ ब्रेन्डनिखौ लां आरो जायहा ब्रेन्ड गाननो गोसो गैया बा एसे बाजेटआ खमबा बेयावहाय नन ब्रेन्डनिबो मोनो स' बिराद मोजां दङ ओइ इन्दि जिफोरखौबो एसे देखायदो पियर इन्दिफोरखौ ओइलाय फास्राया आं मिथिया इन्दि आरो पियर इन्दि होननानैल' मिथिगौ आं दखानिया बारा पारफेक्ट जायाखै इन्दियाव इन्दि खोमा इन्दियाव इन्दि ओमफ्राय जास्ट समायना अरेन्ज कालारनि फ्लावार्सनि डिजाइन दङ नै बेखौ लायोबा मोनसे स्टेन्डार्ड लेभेलानो बारायखायो आरो ना ओमफ्राय लावदुमाय मा गोसा होनाय भिडिअ नायनांगौ आरो बिलाय भिडिअ बानायनायाव निउस नायगासिनो सासे जोंनि रिजल्टखौ नायदों सोर बायदों बेबायदि इन्दिनि जिखौ लायोबा
माने स्टेन्डार्ड लेभेलानो बारायोना बिराद साइजनि माने बिराद स्टेन्डार्ड मोजां नुयो आरो आंनाव दङ इदि नङाबा लागौमोन आं होनदों बैसागोआव लागोन आरो ना लाखांबाय नै बाय बाय थेंक इउ बाय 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 थांसै आइ मिथि थादो नांलायलायला दां दे बाय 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 दे थांसै जों दायो